जिबायदि जाथाय जाख्लि जानानै थांदों जोंसार मोसाहारि बिथांनि न'खराव आं दिनै नुजाफैदों जोबोद दुखुनांथाव जोंनि गेजेराव बर'नि गेजेराव बा बर'लेण्ड हालामाव सान्थि परिबेस फैबायमोन दा बे सान्थि परिबेसखौ दिनै जों माखासे असान्थि सृष्टि खालामनायखौ जों नुदों दिनै जों दुखु मोनदों जे बिथाङा ULB नंगौ नङा बेखौ जों दिनै बिसार खालामनो हायाखै खोथा थाबाय माखासे नायबिजिरनायनि खोथा थाबाय तदन्त खालामनायनि खोथा थाबाय बिनि थाखायनो बे सम लायो बेखौहाय जोङो धर्ज हमनांगोन जोंनि साफ्रोमबो NDA-बेसनि सोद्रोमाफ्रा बेखौ धर्ज हमनांगोन आरो केसनि बेलाया माखासे नन हाइनास जायफोरा नन हाइनास जोंनि सुक्तियाव रानखानाय बायदि बेबायदि नन हाइनासखौ बे हेमन्त बिश्व शर्मा सारा बेखौ अलरेडि क्लियार बुंखाबाय जे बेयाव खुनु डाउट गैला सोरबा वारेन्ट फैब्लाबो बेयाव थाना सुना थांनांगौनि खोथा गैला होननानै बे मिटिङाव बुंनाय जाखा बियो जोबखासिगोन थ' बे CBI आरोबाव माखासे NIA केसफोरखौबो बेखौबो आस्तेयैनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टआव लाबोगासिनो दं मोनसे गोजोन परिबेसाव फैगासिनो दं आरो जायखौ लानानै दिनैहाय आसाम पुलिसखौ लानानै आसाम पुलिसनि मोनसे रिक्रुटमेन्टखौ लानानै दिनै जायफोरा दिनै राजनिति गेलेदों बेखौ आं दिनै बुंनो गोसो जादों मोनसे दिनैहाय जोंनि गेजेराव 10टा बेटेलियन दिनै बारायदेरदों बेनि माखासे नर्म्स बेजोंबो जों थांनानै थाया बेजोंबो जों थांनानै थाया होननाय बाथ्राया मा 4 लाख मोननायावबो सोरबाया थांनानै थाया होननानै बुङो अब्ला अबेखौ लानानै जों थांनानै थानो साखरिया जोंनि मोनसे पार्मानेन्ट रिहेबिलिटेसन जों जुगे जुगे थैजासिम जों बेखौ संसार जालांनो हायो बेनि अनगायै जोंहा मा दङ जेनेबा जोङो बेखौ जों बुंनो गोसो जादों जों बे साखरिखौ निश्चय जों NDA-बेनि थाखाय बांसिन खथायाव जोङो लानायनि जोङो बेबस्थाखौ जों सावरायबाय थादों IGP ADGP जों सावरायबाय थादों आरो हेमन्त बिश्व शर्माया साराबो बुंदों दे माखासे बेखौ एरादेराया जागोन बेखौ जोङो क्लियारलि दिनै मिडियायाव बुङोब्ला गासैबो उन्दुना थागोन गाबोननो जौ लोंनानै मोदोम बुनानै थागोन अब्ला साखरि नांगौ होनबा मोनगोन नामा दा बे मोनसे कुइसन फैयो डिफेन्स होनाय माने देहा गोग्गो मानसि नांगौ दा बेफोरखौ लानानै गासैखौबो जोङो अपेनलि बेखौ बुंजाया खिन्थु इन्टारनेलि सिङाव बेफोर खामानिफ्रा जागासिनो बेखौ समासो खोन्थागोन जों निश्चय डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव जों हयथ' जोङो दले सावरि बायदि जोङो आसाम पुलिसाव खारहोनायनि मोनसे बेबायदि रिलेखौ नुगोनखौ जों मिजिंथिदों आरो आसा खालामदों जों जायफोरा गोग्गो गोसोनि मानसि आरो जायफोरा मोननांगौनि मोनसे क्राइटेरिया दङ बिथांमोना मोनगोन आरो बिनि अनगायैबो जायखौ लानानै आसा खालामदों जोंनि जोहोलावफोरा